दिनै आंनि गोसोआव जाखांफैदों सावगारि नोंखौ लोगो मोनजेननाय बै समनि जारिमिन आखाइ फांथे फांथेयै मिनिनाय नोंनि फाव लाजिस्लु मोखांजों रायदावनाय थारै बेसे गोजोन मोनो आंनि गोसो गोरबो गोसोखाङोब्ला नोंजों आंजों गारबोनाय बै समनि सावगारि गोसो बोयोब्ला दिनै जाफुंबाय आंनि सिमां थारैनो बे मोगथां जिउआव रंजानायजों उसिफावदों फोरमायस'हायै आंहा दिनै Mojangan yang lah. Hello bro, dừng ăn đừng đi video. Mà đây, cứ đâu nó ngoa, cứ vừa, mulia. Ini mana? Mulia. Mana? Bian, baik. Moza. Oh ya, zarsila begini nih. Ada timnya bro. Zarsin sih? Beda bro. Ini masalah lo sih. Kamera punya lo sih. Jangan semua blok itu lewat halal yang distab benar. Ya, punya Roman. Nangau. Ini bisa hau, mongolin, buat para.
गरम लानानै थानो हायाखै मानसिया न'आव माबायदि खाबालाय माबायदि जानानै दं दिनैनिफ्राय नों जोंनि जाबाय